मानसिफोरा सिख्लाफोरबो नायनि भगबाना मेगन हरनानै सिख्लाफोरबो नायनि दिनै डिएननि खिथुबो नुगोन नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम दे ले गोरबोनि खिथु गाइस नोंथांमोननि जिथु गिभवे होनायनि खोथामोन ना दिनै 1000 प्राइस ओमफ्राय बेखौ दायो जेनेबा आङो लाकी विनार नायनोसै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुल ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आव बिराद मोजां जायगायाव दंफैदो गाइस नोंथांमोननो खिथाना होनि आं एसे दे गाइस दिनै आङो दारागावआव दंफैयो फार्स्ट टाइम दे गाइस दारागावआव एसे भिउखौ नायनो नोंथांमोननो देखायनानै होनि आङो जायफोरा आंनि भिउआर नोंथांमोना सोरबाबोथ' नुखाबाय जानांगौ नङा होमबा खिन्थु आंसो फार्स्ट टाइम दिनै ओंखायनो नोंथांमोननो एसे देखायनानै होनोसै आं दे नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ ओमफ्राय सोर सोर दङ नायदो गाइस आंजों लोगोआव दे जियानो जा बेयाव जायगायाथ' बिराद मोजां नुफैदों नै गाइस दारागावनि भिउखौ नायदो ओमफ्राय बेजों लोगोसे सिख्लाफोरनि क्रास दङ बिथिं नोंथांमोननो देखायनानै होनि आं एसे दे नायदो बिथिं सिख्लाफोरनि क्रास रायजो राजा नोंथांमोन दिनैनि नैबे बुब्लियाव नुजाथिफैनो हानाय दारागाव ओनसोलाव नैबे फुल ब्लगखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय देनजार होबायलै आयौ सेकेन्ड टाइम जों दा इन्जय खालामनि दसे दुगैनि मानसिफोरा सिख्लाफोरबो नायनि भगबाना मेगन हरनानै सिख्लाफोरबो नायनि दिनै डिएननि खिथुबो नुगोन नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम दे गाइस बेथिं दङ गोरबो फुंगुर जों सानैजोंनो फैदों आरोना बेयाव दा खिथु नुजोबो गोरबो फुंगुरनि दिनै देखायजोबगोन गासिनिबो उपाय गैला गाइस दखानफ्रा बिदिनो उपाय गैया भिउफ्रा मोजाङानो दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय गाइस बिराद मोजां मोनदों जायगाखौ गाइस बिराद मोजां मोनदों आरोना टेस्टनो खोबना लाबाय बारबोबाय बिथिंनिफ्राय ओमफ्राय बे जायगा खिथाखौ नायदो ओरैबायदि नेचारेल वाटारफलनि मोजां हाइस नायदो ने ले गोरबोनि खिथु गोरबोनि गाइस दिनै दारागावआव थांनाया माने भिडिअ बानायनोनो मोनजाया आरोना गाइस नोंथांमोननो देखायजोबनोनो मोनजाया भिडिअ ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैना होदों दसे जोंना गारि साबिया गोमाबाय आरोना नै फाग्लाया बेनो गोदाव सोराव बानायजोबना होदों जोंखौ माबाया गोमानानै साबिया गोमाबाय आरोना गाइस जोंना बिराद लस दिनै ओमफ्राय ओरैबायदि अखा हानादों आरो अखा गोसा गस्लाया दाबो रानाखै नै जुथाफोरा जेकेट जाजोब्बाय सेस बिमाबो सेसलै दिनै ओमफ्राय न'आव थांनो मोननाय नंला दा हर जाबाय नालाय गाइस दायो जोङो बरमायाव थानांसिगोन ओमफ्राय जिएन ब्रादारजों थागोन जोङो नै जिएन ब्रादारजों थालांसिगोन जों दिनै हराव ना ओमफ्राय मायाव लाखियो बेयो रुम मोनाखै ओमफ्राय नोंनि रुमालाय नोंना थांला ने ओमफ्राय खिन्थु जोङो दायो हटेलाव जानो हाबदों दे ओमफ्राय प्रब्लेमा ओरैबायदि जादों नै ब्र फोरमायना होलाय एसे देलाय दहायनि प्रब्लेमफोरखौ एसे माने उपाय गैया जोङो सिख्लाफोरखौल' दुगैनो नागिरदों अखाया दिस्टार्ब खालामदों मोनाखै बे सिख्ला लाबथिंदोंमोन कलेजनि लोगो गोरबोनि बिदिनो लिंक लानानै दुगैनो नागिरदोंमोन साबिया गोमाबाय नंमारगौ लंपेन्टआ सिख्लानि बेगावसो मोनहैमारदोंमोन सिख्लादो दुगैनानै गोरबा खोमा मारबाय दिनै साबिखौ ओमफ्राय बे लंपेन्टखौ सोलोंदों आं मिथिया आं साबि नायगासिनो ओमफ्य नोंसोर लंपेन्खौ दोनदों खिन्थु साबिखौ बे खोमादों दे देनजार गोदाव सोराव बानायना होदों सेस खालामजोबबाय दिनै गाइस ओरैबायदि माने प्रब्लेमाव गोलैफैदों आरोना दिनै दारागावआव फैनाया सानसे जाबाय ओंखामबो मोनजायाखै ओंखायनो दा जानो हाबदों जोङो हटेलाव एसे जाना लानोसै बेनि उनाव मा जाया होननानै दिनै जोङो नै जिएन ब्र'खौ दोनलांसैनियाव थांसैना हर थाबाय दिननिया रुमाव जमा गासिबो नै बिदिनो समनिफ्राय एकदम गासिबो माने जमा जोङो मैया हरनानै बिराद इन्जय खालामबाय ना सुपार इन्जय ada bazai kelak bulan ada bazai ada iya ada iya bazai jangan mazang bener nah berblok mau sanang SSB nama antar kurang kartu
berat moजां नांबाय नै DN Bro मिया यो Itu kita sama-sama nonton Udi salah sudah ini. Endang orang kah? Dialog beleg zalangan. Dose kenta murob zalangan baca. Murob zalangan kenta. 텐트를 랑바य 나마 프레 그 두타 스마라게 Gerajik ide guys. Sebelum baile. Besok spiye sana sebelumnya. kayak dendar Benda zakhirnya. Inilah gebang jौगागासिनो. थाब 20 केवनि बेनि बा. 50k खौ थाब बानायना हो गाइस दे नैबे ब्रनिखौ थाब साबस्क्राइब खालामना होबानो फटन माइनि चेनेलनि नामा Lucky Team Red दाके टीम राइट CB Vlog. एकदम 390 दंखायो बिथांनाव सिख्लाफोरनो नांगौबाथाय बारखांबोनो हागोन जियादा जों दिनै नै DN बाइनिफ्राय भिडिअ लालांसै बाय सन्दन बाय बिसोर थालांसिगोन जों जेबो जाहोनो मोनासै इसोरखो एकदम गोरान थिनहर फिनगारनाय जाबाय ना आं जाहोनो मोनासै इसोर जाहोदो आंसो जाहोनो मोनासै जानाव लांनो हायासै आङो बुस्थु आं बिसोर थाफाबायना रुमाव ज' खौसेयै थाबायना नेक्स्ट टाइम सकियाव फैबा लांगोन मोजां नांदों बहुत मोजां नांबाय बेखिनियावनो गोजोननाय मोनबाय सकियाव एबार फैगोन Oke. दे गाइस एकदमबारे सकियाव ya होमबा Dah. बाय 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 जाबाय होनबा गाइस नोंथांमोननि जिथु गिभ अवे होनायनि खोथामोन ना दिनै 1000 प्राइस ओमफ्राय बेखौ दायो जेनेबा आङो लाकि विनार नायनोसै बेसेबां होनबाथाय बेथ' जेनेबा रेन्डम कमेन्ट पिकारजोंसो जागोन नालाय थ' ओंखायनो नोंथांमोना आं देखायनानै होनि आरोना बेखौ जेनेबा आं सेलेक्ट खालामा नालाय बेयो जेनेबा रेन्डम कमेन्ट पिकारनिफ्रायसो जागोन थ' बेखौ लाकि विनार सोर सासे मोनो बेखौथ' मिथिला थ' नोंथांमोननो आङो देखायनानै होनि सोर मोनो ओमफ्राय स्टार्ट खालामनानै सोर सासेनि लाकि विनार जायो दिनै दे गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस आङो सिगाङावनो आंनि भिडिअआव थांग्रोनोसै नङा होमबा नोंथांमोननि जिथु भिडिअ कमेन्टनि भिडिअ बेखौ आङो सेलेक्ट खालामना लानोसै नै बे मोनसेयानोमोन ना गाइस गिभ अवे 1000 होनायनि जासिगोन होननाया बेखौ आङो जेनेबा कपि खालामना लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय आं दा थांनोसै बेखौ रेन्डम कमेन्ट पिकाराव नायदो रेन्डम कमेन्ट पिकार नै गाइस नुना ओमफ्राय जेनेबा बेयाव आङो मार्क होनोसै दे नोंथांमोननि भिडिअखौ ओमफ्राय सोर सासेया जेनेबा विनार जायो बेखौथ' आं मिथिला दा गुगोलासो खालामगोन नालाय बोरो नै इउटुब कमेन्ट पिकार ओमफ्राय नैबेयाव आं URL खौ होनोसै नोंथांमोननि थाखाय जिथु कम्पिटिसन कमेन्टनि भिडिअ बेखौ होबाय ओमफ्राय फिल्टार डुप्लिकेट इउजार्स बे फिल्टार डुप्लिकेट इउजार्सखौ आङो जेनेबा क्लिक खालामगोन माने जायफोरा मोननै कमेन्ट हरदों बे जेनेबा मोननैयाव मोनसेल'सो सेलेक्ट जागोन नालाय बे फिल्टार डुप्लिकेट इउजार्सखौ थुबाथाय बे जेनेबा मोननै कमेन्ट हरनाया मोनसे माबागोन आरोना बेयो माइनास जागोन गैया जागोन मोनसेल'सो कमेन्ट पिकआप खालामगोन नालाय बेयाव 7+2 दङ नालाय 7 8 9 9 जागोन बेखौ 9 मारिनानैसो गेट कमेन्ट टटेल बेसेबां कमेन्ट फैदों नोंथांमोना नुगोन नैनियाव amount of unique comments 333 comment total थ' बेखौ नायनोसै सोर सासेया विनार जायो ना गाइस स्टार्ट मारिनोसै दे नायदो नोंथांमोना स्टार्ट सोर सासे लाकि विनार सिमल बर' ना गाइस दायो सिमल बर'आ कमेन्टआ खिन्थु मा बिराद सिम्पल कमेन्ट ना हाय ब्रादार नामाल'सो आं बुंदों जेबो माबा गैया माने ब्रादारनि जिथु माबायाबो जेनेबा स्पेलिंआबो मिस्टेक बाव थेवबाबो खिन्थु बेसो विनार जाहैबाय हाय भटार खिन्थु लाकि विनार्स नालाय गाइस बेखौ जेनेबा आं पिकआप खालामा जेनेबा बेखौ गुगोलासो पिकआप खालामो दायो फाइनेलि सेमल बर'आ विनार हाय ब्रादारल'सो लिरना हरदोंमोन बियो ओमफ्राय आं बेखौ स्क्रिनशट मारना लानोसै आङो जिथु गिभ अवेनि प्राइस बेखौ आङो गुगोल पेजों ट्रेन्सफार खालामगोन बेनो दे गाइस दिनै लाकि विनारा उपाय गैया नोंथांमोना गोबां मानसियानो मोजां कमेन्ट हरदोंमोन थ' गाइस दायो नोंथांमोनाथ' नुबाय नङा होमबा बेखौ जेनेबा सेमल बर' होननायासो जेनेबा माबाखौ मोनहैबाय विनारा बेसो जाहैबाय आरोना दा बेनोसो आङो दा हरसिगोन 1000खौ 1000 प्राइसखौ आरोना गिभ अवेनि थ' गाइस नोंथांमोना सानदों खोमा ओरैबायदि जेनेबा इसिबां मोजां कमेन्ट हरबाय नोंथांमोना गासिबो ओरैबायदि मोजां कमेन्ट हरदों माने गोसोफोरखौ बिराद मोजां नांलायलायो बेफोरबायदि कमेन्टखौ नुबा आरोना ओरैबायदि मोजां कमेन्ट हरदों नोंथांमोना गाइस थ' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोननि थाखाय मानो होनबा ओरैबायदि मोजां मोनदों आङो इसिबां बुरजा कमेन्ट जेसेबां बुरजा माने गासैबो मोजां गोजा आरोना कमेन्टफ्रा थ' बिराद मोजां मोनदों खिन्थु थाङै दायो विनारा माने हाय ब्रादार होनदों खिन्थु हाय ब्रादाराव जेनेबा स्पेलिंआ बेयावबो मिस्टेक बावसो खिन्थु थेवबाबो बेसो विनार जादों
बे माबोरै जाखो आंबो मिथिला सेमल बर' होननाया दा विनार जाबाय थ' बिथांनो आङो दायो गिभ अवेखौ हरगोन थ' बिथिं आङो गोरबो खुंगुर ब्रादार दङ आंजों बे माबायदि जाखो आं बेखौ सोंनि एसे दे गाइस नोंथांमोनाबो खोनासंदो थ' गाइस नै आंजों दङ गोरबो ब्रादार थ' दे बुंदो मानि थाखाय मानो जेनेबा बिसिबां मोजां कमेन्ट हरनानै मानो बियो मोजांदो गोलाव जेनेबा गोलाव मोजां हरबानो जे नोंथाङा जितिगोन बे बाथ्रा नङा आरोना बे जास्ट माने लटारि आरोना बेयाव माने हमना ला 1000 कमेन्टनि भितराव जेरैबायदि केर काटा गिदिङोना लटारि दावदै खेला लटारि बे दावदै खेला केर गिदिङो बे टाइमनि आरोना थ' बेयाव फिसाबो सोरबा हा रिएकआबो हायाबो माने देरहानो हानाय आरोना बेयाव माने मोजां कमेन्ट हरबानो जे जितिगोन बे नङा आरोना बे मोनसे लटारिसो आरोना थ' बिनिसै आरोना आंनियावबो मोनसे जादोंमोन जास्ट माया मोनसे कमेन्ट दै बिसां गोलाव मानसिफोरा हरो इंलिसजों बर'जों जितिया माने लाग गैयाबानो जितिया नाङाबानो थ' बिनो आरोना नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा थ' जाय जेनेबा बे मोनसे लटारिसो नङा होमबा लटारिसो मेना बेनो आरोना थेंक इउ दायो गोरबो खुंगुर ब्रादारा बुजायबाय नोंथांमोननो जे बे मोनसे लटारि साइज जायो आरोना मानो होनबा गोलाव कमेन्ट हरजायजोंबो खोथा गैया जेनेबा सोरबा सासे ओरैनो मिनिनाय रिएक्ट मोनसे हरबाबो बेबो विनार जाहैनोबो हागौ आरोना मानो होनबा बेयो जेनेबा लटारिसो नालाय क्र गिदिंना होनानै माबे मोनसेया थाब थायो बेसो जेनेबा विनार जायो बेबायदि आरोना एक्चुअली गाइस आंनाथ' जेनेबा आङो इन्स्टाग्रामबो सालाया ओमफ्राय फेसबुकफोरावबो आङो एक्टिभ थाया आरो गाइस ओंखायनो जेनेबा आं आंनि फेसबुकखौबो होआखै आं होनाया आङो लोगोनि सोगोमनिखौ होनानै दोनदों फेसबुकाव ओमफ्राय बेयाव हरबानो जाबाय आरोना मेसेन्जाराव माबाखौ जेनेबा फन नाम्बारखौ सेमल बर' नोंथाङा आं बेयाव जेनेबा कल खालामनानै रायज्लायनानै नोंजों नोंनि आङो फैसाखौ ट्रेन्सफार खालामनानै हरसिगोन गुगोल पेजों एक्चुअली आङो माने माबा सालाया नालाय आं फेसबुकावबो एक्टिभ थाया इन्स्टाग्रामबो गैया आंना जेबो थ' बेनि थाखाय आरोना थ' आङो लोगोनिखौ होनानै दोनदों डिसक्रिपसनाव नोंथाङा थांनानै फेसबुकाव बेयावनो मेसेन्जाराव कमेन्टखौ माबाखौ जेनेबा डिटेल्सखौ हरदो फन नाम्बारखौ हरदो ओमफ्राय बेयाव आं नोंथांजों रायज्लायनानै आङो फैसाखौ ट्रेन्सफार खालामना हरसिगोन दे थ' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थ' बाय दे बाय